खुलुमखा हुंकाहाम सिकिनसा नि चैनल बाय खाकाहाम बाय खेनरनो लामसागु कौकेहायसी मियाफ्रंनि न्यूज रं नुगुई अपडेट रं नुगुई बेलायखनो खा तंथक थायो सिनि तिप्रा हावो आइगे ताहसनाय जाबो मंखोयफानो कक साजांमोन तंनाय नाकारबायदि साखमा बसंरो सिनि तिप्रा सारंनो साफुत खाया ताबो खेनो जों बरकबो जोंनो थानसानो साजागै बुबाग्रानो साजागै थानसानि मारि तिप्रा मथावो बरकबो बीजेपी याकावै जइन खायफैबायखा बेलायखेनो सखेनो खातंग थगो हायसि अमते हेरखे नगुइ हानि बागै जों तिप्रा सा जों फियक जागानि मुसुगला हाके जों यक सावनि मुसुगला हाके बुबाग्रानो जों लगे मारनाय ओ बुबाग्रानो नायस्रनाय र बुबाग्रानि ककनो साजाया र बिपिन देबरमा त्रखाय रेबेटी त्रखाय विकास त्रखाय सालसा आंदरनो कक सानाय सालसाया सालसानि र बुबाग्रानि याकुं रंगुइ माप मासानाय बायदि मासानाय निर तमानि हिंके बुबाग्रा कबै बर' कथार बर' निरावहाय रां पैसा लोब उंगै दफानो बान्देनाय दफानि मानथायनो तिप्रासानि साथाय मानथायनो कासनायया बुबाग्रा जतनो हामजागो तिप्रासानो सिमिया कंथाय कलगनोबो बेबाक तिप्रा हावो तंनाय ऑल इंडिया वो मताय सनाय होनाय बरक मुनैसनो बुबाग्रा जतनो हामजागो बाक्साखेनो नायुबो हायसि निरावहाय फैमिली निबांगै निजे निबांगै तिप्रासानो थकायनाय दालासानाय खोतों रिनगनाय तकपुन बान्देनाय हाया बुबाग्रा खेनो खानादि रेबदी तिरखाय निरक ताकफानो समय तंख निरक खासिवानि ताकफानो जरा तंख थानसा न साजागै निरक बुबाग्रानो साजागै ताबक फानो निरनि लगे समय तंख जरा तंख खासिवानि समय तंख फाइबेसिदि निजेनि फैमिली निबांगै निजेनि सेफ निबांगै कैसा तावान सौदि हायसि निनि बसा बतै निनि नौ आरि जतनो नों बाक्साखेनो हामजागदि सिनि तिप्रासार थंजाक तंमानि बसबाबाय थंजाक तं साइमानो यां नानि फाइबेसि सिनि मानथाय सिनि साथाय बेबागनो sei telek komorkha tiprasaro dot 2025-26 27 jora ba 30 jora fangana asaksa sidegya tiprasa mokhang masa musu nongnai sini tipra hawo aboni porekhene sini tiprasa ni mokhang tipra hawo nogleya nai temani bangai u leader hojanai ro nung ang dofano hamjaya निजे निबांगै सेफ्टी निबांगै रां पैसा निबांगै सीट न हामजांग निबांगै दफानो थों तंनाय राव निबांगै तिप्रासार कष्ट मानो हा निबांगै सिनि तिप्रासा पब्लिक रबो बीजेपी वो जों खोतों रिनो हामजागै जों बीजेपी न लगे रावै जों सालिया जों तिप्रासा अंगै मियासा कैसानाय गुदक जानाय जों जतनो थानसाखे गंथाय बारा जों थानसा के मिलेवै जों रिसम हाय बुथु के जों बुबाग्रानो लगरके बुबाग्रा हि तमाहि सामंखाय मिया खानाय सिनि हावो तिप्रासा दे सीएम तिप्रासा दे जतनो साइमानो नागालैंड बरंनि सीएम मेघालय बरंनि सीएम मिजोराम बरंनि चीफ मिनिस्टर सिनि तिप्रावो तिप्रासा चीफ मिनिस्टर दे सीएम दे कोनो उंमाया तमानि बांगै के सिनि तिप्रासा खासियानि बांगै रां पैसा बाय बांदे जागमानि बांगै हाइफासि जों अर राग सालायमा दङ जोग जों नुक फायो जतन साइमानो सीपीएम नि आमालो 35 बছर सरकार सनाय फैखा तिप्रासा 23 बोसोर लोगो वानसा ब्रुं yang nani Bangladesh फैबाय ब्रुं
आंनावनो सिसं मुसुगु त्रिपुरासा पाब्लिक रनबो खानादि जतनो साइमान के हानाय हनै निनि न थाय निनि जागा न बागमानाय दे वानसाले गुलिमार खसि त्रिपुरासा बाय त्रिपुरासा नि जागा न मांगनां बागमानाय दे बागमाया निनि बोसाबोतैनि बाङैनो आं जागा मा आजेनाय सेबमा खायना रोंनाय हिनो कक्सानाय बसि नायदि सिनि त्रिपुरा हा कतरमा नायथं जागा बसि मांगना बागलाय मा दंगो आनि साथायनि नि साथायनो मांगना साराय मा दंगो अमो जतनो साइमानथो जतनो साइमानो हायसि हायपासिटिनि त्रिपुरासा पाब्लिक ओंथो त्रिपुरासा नेता लीडर एमले मन्त्रि रक्तिनि बुखुक ताला रजा अर थांखेनो अलामाव थांखेनो हामिया हि सितथैनो दिनि हामियानि लगे गोबांमोन रेफ्रेमा दङ गाहामनि बरंखेनो कथानि बरक बैलामानि अंखेनो गय मासासा लगे रमाना क्रिके आरो त्रिपुरासा दङनिरो सालसाफानो निरो बुबाग्रानो लगे रदि हनै आं जतन थानि गय हर हायसि साल फायबो yang nani फायगै मानजाक दंफानो त्रिपुरासा लीडर के मासासानो थाइसासानो जास्ति नारंमालिया खायमालिया एफआर खायमालिया बांलादेश ब्रुं ब्रुं माजाक दंगु ससियेल मीडिया नुजाक दंफानो के मुंसा खायमालिया बैनि देशो नादि बैनि स्टेटो नादि अरुणाचलो नादि इलिगेल न तुइ बुसुक दरंनाय दंताबाव सिनि त्रिपुरा हावो केनो सितथै नोक्तुतै फानो मुंसा एक्शन न जालिया तेबस कलग त्रिपुरासा कस्त मस्त खेदो बोसानो कायवानि बोसानो लेखा फोरोंनानि सिदि बागान खायलायबो कस्त मस्त बलं कुथु कुथु खगलायबो तांफायजागलायबो बरंनि गंथाय कलरंनि तावमुंनो जतन साइमोनो सालफायबो ट्राक रेलगारि पंगै जाजानाय बिथि ड्राग्स माजा दंफानो के मासासानो सासि रमालिया का सोमालिया लामा का सोमालिया खरांते सारागलिया बो जाखा जों सावै खानादि डिफारेंस जोंका हर साल वान साराव बासिनि त्रिपुरा साराव हर साल नुजाक दङ त्रिपुरा साराव मोनसे खायमिया पपुलेशन कम अरो बिसिंसि बरक थानसांगिया बरन कक ताहसनाय थानसांगिया वान संमानि थानसांगिया सिजाक दङ हानि बाङैसो थोंजागो बुथारजागो रेप खायजागो साल फायबो बोरै रावनि सेफटि करिखा साल फायबो सला रावनि लामा कासय बुइजाखा तकथारजाखा त्रिपुरासा बाय त्रिपुरासा बीजेपी पार्टी न हामजागै तिनि लामा कासय बुलायखा त्रिपुरासानि नाव हरलायखा अमुकायसा लीडरया अमुकायसा पार्टीया नों पार्टी खायने के खायदि हायफानो त्रिपुरासानि मोखां ता सग्रदि अमो जों जत जागा जों नुगु हार स्टेट नुगु पलिटिक्स जतनि स्टेट दङ हायफानो बरक बाय बरक बुलाया नों आं हि खागलायमानि बिसिं तैनो जों अमतायके कक बांलायो हायजि सिनि त्रिपुरा हावो केनो आइगेनि सिमि ताबक जरा जों तंमुं सारेमायाख तंमुं काहानो जों रेफ्रेमायाख ताबक तो नेट जु जों तेबुसि खासिथाय जों तेबुसि सिथाय हायपासि नेट नि जुगोसि तेबुसि डाउन दं त्रिपुरासा त्रिपुरासा बाय त्रिपुरासा खैलायसिनाय बुथारलायसिनाय नाव हक सरलायसिनाय तेमंसाया सरकाल करं गन करं बन उताबक त्रिपुरानि नुजागमानि बेसिबा स्रासा बोरैथि खालायखा बेंगालुर तानला खालायखा ताबकेनो सिरिं सालाहा सरकाल गन करं हि फायलायफिखा त्रिपुरासानि बरे तंमों जों ताबक नेटनि जुग बिसिङावसि जों अमतायकेसि बुखा हामिया वान सक तंमुंखे बो जागा सखा बैनि स्टेट द नायबै बैनि दफानि तंमों बैनि तंमुं सामों जों मा सोलोंनाय जेनि थानि सोलोंमानि गोरैंखे जों दै रोङिया जों सोलोंथाय जों बुजिथाय
Hani bangi cheng ti prasara yok sa musukla ha sep musukla ha keseng sini bubagra no seng siam masar nai hesa seng te ro khakre hani bangi zotonu ti prasara tama neng tama ang botai honglaya wei kasaku fu honglaya wei cheng bubagra ni thani cheng zotonu phai wei cheng thansa ke cheng boini doparok phang paire ya ke kiri najar ke seng tongla ha ke ti prasani bangai belai ni kaham han bangai joto ni thani ang joto ti prasani thani 19 dofan thani tama BJP tama CPM tama Congress tabok phanu sini jora tongko phaibai sidi seng thansa ke mili wi seng samung tanglai nai hai ke sini khat phur sinai hamari ma sinai han bangai joton thani ang koi haru ani kogro thaisa thuisu koromani phatong nai saya sajamani phatong nai hani bangai joto ti prasang tongoi ano nirok nakarnai hunoi asa khaibu tei subscribe khaije rok tongkhe please nono koi horu subscribe khair jabadi tei kisa sasani bangai 1k kaya ko 1k kare robadi tei Facebook go thansa notice inu Orobu follow khaija bai honoi jotono koi haru hambai khulum